Ani khani hamzang techi baya koro. Tai tini OYTF ni semai tanglema programo joto lukurokno je sini gada tribal ni coba khaiteni han gerak khai logi ri tongai joto no ani khani hamzang techi baya koro. Ani o pandani yagulo central sini youth federation ni kaise meeting humul mutongo 어머니 다보 기사적 꼭 산업이 알아도 알아도 기사적 꼭 사이나 하나의 부경에 대한 개념하기 তিনি যে YTF समायदां लेमनि जे प्रोग्राम नारक लेमनि अमनि मेन उद्देश्य अंके बसकांगो सिनि गदा दिबालनि जबा हायनि ताय थानसा दङै जों सिनि बुबाग्रा सिनि बागै जे जबा खायदोंमोन जों गोराक खाय बनो दुप्लाय खाय বনো বিনি যে থানজান জবা বনো লগি দিখালে অমনো মূল উদ্দেশ্য বুখাও যতন মাতনাই গেরা দিবালেন নসিনি পাইথাক দিমান গেরা দিবালেন নি বিসিং দিন নসিনি মানতে সবেবো जों বুসকাং সালামান অমনো সিনি একটা না খাইদাই जों যতন থানজানি মাতনাই তাই সিনি ও দুই নং মন কো নিङै বুসকাং সালা जों তিপ্রা মথানি ব্লক কমিটি বসং बिदिनो समायखांनानै प्रग्राम खायलायनाय তাই TWF निबो संपुस्कां सालाम के समय तंगलाने प्रोग्राम खायने ताई all पांडवो जो तो खायने चेयरमैन मेंबर ताई सिनी सब जुनार चेयरमैन बरनो आंगानि खानि हमजां याफरो बरबो बुताबु एक्टिवली के सामु खायने नबागे आं बरनो कोयो कारण कि बुसकां बुवाग्रा जो तो सब जुनार चेयरमैन ताई जे ताबु बिसिनि जो तो चेयरमैन मेंबर नो कैसा ऑर्डर रिलिका बोर्बो पार्टी सामु खुलुगी खायदि हनै बोर्बो एक्टिवली ताबु बुसकांसिम पंचायत निर्वाचन दङ अ पंचायत निर्वाचन निबागै वर्ल्ड वाइज पारा मीटिंग ऑर्गेनाइज खायदिखाय अनेक खामनो ताबु काक्सा जागा तो ऑर्गेनाइज खायदोंका मीटिंग ताय जॉइनिंग प्रोग्राम चेंगलाय दंखा खायदिनो सिंतेगो जे ताबु सुरुसिनि थानसानि जबो फायाको बोर्बो सिंनावनो थांनि काहामके बुजुगु सिनियो थानसा तमो सिनिगेरा दिबालनि जबा सिनिगेरा दिबालनि दिमान तमो अ बुजुगु ता गसाक बुर खायाबो सिनि बदल जे तिप्रा मथा अ गेरा दिबालनि मान थायनो सालायनो बागै थानसाखाय बसकां आवगुनमै नो जतो मा कयने सिनि ताबु सारा तिप्रा कुनु गसाक कुफुर करिका ताबु जतो थानसानि बागैनो बसकां साला अगेरा दिबालनि जबानि बागैनो जतो फान गराक खाय बुबाग्रा खोप्लाय खायनो बागैनो जतो थानसाङै दङ जों थानाय जमारि बनुखा सिनो थानसानि फान जों बुसकां सालाबो बुवाग्रा जे साथै अ 15 मास न जों लास्ट फाइट अमन पाइथाक लराय सिं खायनाय मा एबा मांका एबा हारिका एबा जितिका हारिका तब जों गेरा दिबालनि बागै जों जबा कटार के खायनाय बुसकांनि साला जों सिओ सिमल YTF निङै जों डिस्ट्रिक्ट वाइज बाइक रेली ऑर्गेनाइज खायदों अमनि यागुलो दिल्ली मूवमेंट बतो दिल्ली वाहायनो हाय YTF बसकां थानाय TWF ऑपरेटिव प्रमोटा डिसेम्बर हायकेनो जों थानाय पहिला अक्टोबर नि 16-17 रगा डेट कैसे फैजागै दङ YTF नि जे सिक्लार थानाय पहिलाव अमनो सिनि जे डिमांड एरो दिगलेन बागैनो जों दिल्ली बो तावचाबा खायनाय सिनि थानसानि फान जों दिल्ली बो खरां दिसायनाय अमनो नरनो कयो नरबो सिनि लगी ताव जे बुवारि लगी जेबाबे जबा खायदों थानसाखाय नरमगेन थानसाखाय मा दंनाय अ 15 मास जरते किजा सज्ज लज दंबायदि सिनि मानथाय सखै सिं 70 बोसोरनि जे माय दंमोन बुसकांनि साल जों जतनो मानबाय थानसा मा दंनाय थानसानि सिनि फा हमर दिनासे कक सालिया आनि परे तेमनो कक सुकुरबि सानाबागै तिनि सिनि सिमलानि MDC सिनि बरन सर रविन्द्र देवनो मानजाक जागो प्रोग्रामाव ताय सिनि सारावबो देवनो मानजाक सिनि डिस्ट्रिक्ट दुजन प्रेसिडेंट मानजाक YTF बाय तिप्रानि बल बननो तेव कक खुलुबि सायखानाय हमर दिनासे कक सालिया अफिसर कक साइन ककरन पायनो तिप्रामाव थायग्लुम YTF आइग्लुम TWF आइग्लुम बुबाग्रा आइग्लुम